उम जोबोद गोजोनथाव खौरां आं नोंथांमोननो फोरमायना मोजां मोनदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिथांमोना जिल्लानि सिङाव थानाय जिखिनि बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ, क्लास 8, 7 आरो 6 बेखौ लानानै बिथांमोना रोंगौथि सायख' आनजाद बेखौ बिथांमोना होबोनाय जादों आरो देग्लाय बिथांमोना थामथि बोसोरनि जि रोंगौथि सायख' आनजाद, थामथि रोंगौथि सायख' आनजाद बेनि फिथाइखौ बिथांमोना फोसावबाय आरो जायफोर फरायसाफ्रा टप 3 मासिखौ आवग्रिनो हादों बेखौ बिथांमोना दिनै बरायदों। आरो बेनि अनगायैबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जों होयै देग्लाय 2024 मायथाइयाव 9थि बोसोराव जोंनि आगान होबाय आरो बेवहायबो क'क्राझार जिल्लानिफ्राय टप 5आव जायफोर फरायसाफ्रा देरहासारनो हादों बिथांमोना बेखौ दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बरायदों आरो बे हाबाफारियाव आंखौ लेंहरदोंमोन, फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे खोथाखौ बिराद जोङो गोथौयै जों फोथायो, बेनोदि आथिखालाव बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफ्राबो जोबोद मोजां फरायसाफोर ओंखारबोबाय आरो बै मोजां फरायसाफोरखौ मोनसे प्लेटफर्म होनानै कम्पिटिटिभ एग्जामफोराव गुबुन बिजोंजों जों बोरै समब्रा-समब्रि जोङो बिथांमोनजों कम्पिट खालामनो हायो बेखौ नोजोराव होनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ जों होबोनाय जादों आरो बे मिरु रोंगौथि सायख' आनजाद होनायनि गेजेरजों जों मोनसे बाथ्राखौ जों रोखा फोरमान मोननो हादों। जायफोर फरायसाफ्रा अल आसामाव बर' बिजों फरायनानै 9-10आव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा 9-10निखौ जोङो बर' बिजोंनिखौ जोङो टेलेन्ट सार्च एग्जामाव जोङो बिथांमोनखौ एग्जाम लानाय जायो आरो जायफोर फरायसाफ्रा अल आसामनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामाव टप 3, टप 5खौ उथ्रिसारनो हायो बिथांमोनानो मेट्रिक परिखायावबो अल आसामाव टप पजिशन मोननो हानायखौ जोङो नुनो हादों। आरो जाय फरायसाफ्रा बे एग्जामनि गेजेरजों मोजां मासि आवग्रिनो हायो आरो बिथांमोना गावसोरनि जिउ राहा दानायावबो मोजां मोनसे फिथाइ मोननो हादों, बेयो जोंहा मोनसे रोखा जादों। आं बिनि थाखायनो गासै जोंनि फोरोंगिरि बिमा-बिफा जायफोरा क्लास 8आव फरायदों, जायफ्रा 9आव फरायदों, जायफ्रा 7आव फरायदों, 6आव फरायदों, बिथांमोनखौबो उननि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि मिरु रोंगौथि सायख' आनजाद लागोन एबा जोंनि जिल्लाफोरा, जोंनि दख'राफोरा, जोंनि इउनिटफोरा बेफोरबायदियाव गासै फोरोंगिरिफोरखौ, गासै बिमा-बिफाफोरखौ गावबा गावनि गथ'फोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखिया नोजोरजों लानानै बे हाबाफारिखौ जों लानाय जायो, बेवहाय बयखौबो बाहागो लानो थाखाय आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गुरै खावलायहरबाय। खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 52थि बोसोरसालिया जथुम्माजों जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै बोसोरसालिया आरो बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों जोंनि लाइमोनफोर, फरायसा बिथांमोनखौ थुनलाइयारि, गेलेमुवारि बा हारिमुवारि बिथिङाव जोङो थुलुंगा होबोनायनि गेजेरजों जोङो बादायलायनाय बेबायदि हाबाफारि लाबोयो। दा बे लेखायै जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानथामनि जे हाबाफारिनि गेजेरजों दिनै नैथि सानावहाय जोङो जोंनि जे भलिबल आरो काबादि बे बादायलायनाया जोंनिया सोलिगासिनो दङ आरो लोगोसे जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय बे हाबाफारिया जोंनिया सोलिबाय थादों। लोगोसे बेजों जे थांनाय जे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जिल्ला रोंगौसा सायख' आनजाद बेवहाय क्लास 6, 7, 8 जायफोर टप 3 मासि आवग्रिनो हादों जिल्लानि सिङाव बिथां फरायसामोनखौ जोङो दिनै बरायनाय हाबाफारिखौ जोङो लादों। दा बेवहाय जों नुनो मोनदों जोंनि फरायसा बिथांमोननि जे फरायनाय, बिथांमोननि जे नाजानाय, नैबे जिल्ला रोंगौसा सायख' आनजाद जे एमइ स्कुल स्टेजनिफ्राय बिथांमोननि जे नाजानाय बेयो जोबोद मोनसे गोजौ लेभेलाव फैदों आरो बेवहाय गभर्नमेन्ट स्कुलनि फरायसाफ्रा बेवहाय जे मासि आजावनाय बेखौ जों नायोबा दिनैनि थारिखआव जोंनि फरायसाफोरनि जे गावनि सायावहाय मोनसे बिसासनि गेजेरजों दावगानाय बेखौ जों नुदों। दा दिनै जों बे बरायनाय हाबाफारिखौ जोङो लादों आरो बेवहाय जोङो गाहाय आलासि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म मानगोनां बिथांखौ जों लेंहरदों। लोगोसे बेवहाय बड'फा इउ.एन. ब्रह्मनि कलेजनि प्रिन्सिपाल, लोगोसे जोंनि बारग' एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि आथिखाल क'क्राझार सोलोंथाइ बिफाननि DPO जों लोगोसे गोबां बावहाय सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरि सार मेडाममोन आरो फरायसा बिथांमोनहा बे फरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों।
नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि-फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन-सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।